ओरैनो जागासिनो नालाय मारै होनो जाफानो मोनबा मोजां जायोमोन ओरैबो जाजोबनाय दङ मेथाइबो दङ बन फायारसो जोंना ना निउ इयाराव बन फायार औ नंगौ ना आदसा नोंथाङा ओमफ्राय बे जायगानि सोमोन्दै मा बुंनो जायगानि सोमोन्दैथ' मा बुंनो औ थिगैनो दङ हेभि ना जायगायाथ' एभेलेबेल नै स्पेसआनो देग्लाय गोदान हिसाबै एसे खम जादों मानसिया खालमासिनिफ्राय ना जों दा बे जायगायावनो सेक होफैनो नागिरदों आरो सेक जायोना नोंहला जों सेक होनायखौ नै बेवहायमोन लांफैदों जोंनावबो दंखायो मेरला नै गारियाव बरनबावाखैसो नैबे बिथाङा ओमफ्राय फैबाय थाग्राखाय जायगाखौ बारा मोजां मोनाखैनो खिन्थु जायगाया आंनि थाखाय बिराद बेस्ट आरो ना बैग्रि बिफांजोब साया सरलपारायावबो बिदि गैबावा नै दै नायनोबा नै ओरैबो दै दंजोबो भुटानाबो खाथि खाबावसो हाइ हिल' होनहरजायो खाथिनिफ्रायनो